Abang oंखारनों आं पुलिसनो हरनोसै नोंखौ पुलिसनो हरनोसै आं नोंखौ थाब ओंखार नोंखौ आं नै Hello everyone, good morning. Ini जोंहा second day shoot. So जों गिबियावनो मोसौ थुखैनाय लाग्रोनो नागिरदों. मोसौनि बिगोमाफोरखौथ' जोङो मिन्थिया दुब्लिनिफ्राय माने दैसा सेरनिफ्राय लादों आरो जों दैसा सेराव एसे मोसौ खावदों गासैबो मोसौ सिखाव बैथिंबो लाबोदों नै माने बैसागुआव मोसौ थुखैयो नालाय ओंखायनो बेखौ जों भिडिअ एसे दिन्थिनो नागिरदों आरो ना बैथिं दङ स' नोंथांमोना नायलांबाय थादो मोसौआ बेलाय बेसे नै ड्राइभारा प्र ड्राइभार गारि लानो फैसा गैयिनि टमटम गारिखौनो लादों जों बांद्राय गोजानबो नंखाया नालाय बेथिंबो दङ ड्राइभार थाखोमालायदों एक्ट्रिसा सासेबाव थांबाय थानोसै दायो लकेसना दिनै इनडोर जागोन जोंहा दिनै इनडोर सुटआ जागायबाय ब्लगारा जालायबाय नै भकतपारानि उपरनि माबायदि होनोमोनलाय नोंसो मिथिगौ देलाय होनफिनलाय उपराव दोङो टलाव दोङो होनना बिदि नङा मोजां सोलोंना लालाय नोङो आं नङानोबा गावगाय नंगौखाय गावगाय आं नङाथ' गफिनानै दोङो दुब्लिनि नै भकतपारा मोदैबारिनि दुब्लिनि माया नायबाय थाग्राफोरा खाथिनोनो रावबोआनो गैया माबायदि होनदों नायलाय माबायदि इनसाल्ट खालामदों इसोरो नायलाय मोजांसो खोनायो इनसाल्ट खालामाखै आं मोजांसो खोनायो इनसाल्ट खालामाखै बे दा मोजांसो खोनायो आङो रायजानो गिनानै मारै होनदों नै कमेन्टआव रायजानो गिनानै आं मोजांसो खोनायो मायबा मोनसे आरोना गाहाम नाङो पथाराव धाना लाल जाना पकिना द कापिनोनो मानसि गैया केमेरा मेना बोरो ओरैबायदि मोजां स्किना माने हाजार मोसा होबाबो गोलोमखाया दांनोनो मोजां जायो मिथिबाय मेकआपा ओरैबायदि मोजां जाखायो बे मोजां नांदों दांनो ओंखायनो फैसाफोरखौ खम लानो जालायबाय खम होननांगौ जायो नालाय खम खस्थ' सान्दुं गोसायाव माबा मोसाबाबो गोलोमखाया गोलोमदैयानो थै गैयाना देहायाव ओंखायनो बिब्दि थै गैयि मानसि नालाय माबा जाहोबाय थायाना गोथाव जाहोना दालिम खुसिया फारौ ओमफ्राय नै फरायग्राफोर सानैया मेम साहाब सार बाबुमोन नोंसोरो मारै मोनदों दंफां सिंनिफ्राय ओंखारबोनानै बै सेरजाया सानगासिनो आंखौ मानो एथ' डिस्टिउन दामगासिनो बे सुरा बेराव गोसो आंनि सेरजाखौ सोलोंनाय ओंखायनो एसे दामना नायदों आरो गोसो दङ हागोन एसे देरबावनांगोन नोङो दा उन्दै दंना एसे बोरायबावबासो हायो दिनै माबोरै मोनदों बिदिनोसै सोलिबाय थादों मोजां जादों बरिया सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालाम बिथांखौ खालामनो हागोन जा मोजां हमो आयना ग्लास बायदि ओंखारनों आं पुलिसनो हरनोसै नोंखौ आं नोंखौ थाब ओंखार नोंखौ आं नै आं फन खालामो पुलिसनो दिनद्रि लाबोनोसै आं नै हरनोसै नोंखौ आं पुलिसनो आथायाव खागोन नोंखौ दै पुलिसनो हरखानोसै नोंखौ नै मोखांखौ नुखाबाय नोंनि गैला नों पुलिसनो हरनोसै नोंखौ हरनांगौ ना पुलिसनो मोसानो रोङो ना रोङालै ओइ नानि मोसानो रोङो ना रोङा नोङो मा मुंलै
Nani munga ma? Ihi, nani munga ihi. Nोंनालाय मा मुं? देलाय बुंलाय मुंखौ बुंलाय। देलाय मुंखौ बुंलाय। दे खोन्था दे। मानो मिनिदो मा मुं देलाय खोन्थालाय। दे। दे। नोंनि मुङा इहि। हा? नोंनि मुङा इहि। इहि नोंनि मुङा। ए नोंनि मुङा एसो। नोंसोरनालाय? हा? मावजिसो? मावजिया मारै गाबोलै? Yo, yo. Mulai. Kona gitu. Siap. Ayo. Masa. Maria. Masa. Samogor sekhौनो रानना जागोन लेयागै थेवबो आं नोंखौ हाबा लागोन Mari montho. Tolaव थानानै मोजांखौनो मोनदो। तलाव बहिनानै। Iya pura Pokotparani. Kunjung tanah somai dengan actually Madibari Pokotparani. Mudik dia mau. Angni जायगा Madibari. So जोंहा जोब्बाय आरोना ओमफ्राय थाबैनो मोजाङैनो जोब्बाय लोगोसेयैनो गासैबो टीमखौ जोबोद आङो साबायखर बावदों मानो होनोब्ला गोबां खस्थ' खालामना बिथांमोना बे शुटिंआव हेफाजाब खालामबाय स' जोङो फोजोबनोसै नामा